हेलौ लोगोफोर गुड इभिनिं नै जोङो भिडिअ लानानै फैलायबाय गाबोननि दिनावहाय जोङो रङिया आरो उदालगुरि बिथिं जोङो होलांगोन मुलिनि थाखाय नोंथांमोना जायफोरा खबर लादोंमोन ओमफ्राय गेजेर ससेयाव जों साननै सानथाम गेप्स थानाय जाबाय मानोना जोंहा एसे खामानियाव बिजि जानानै थाबाय बेनिखाय जोङो गाबोनहाय आरो जोङो नेक्स्ट ओंखारफिनबावबाय रङिया थांनो थाखाय ओमफ्राय माखासे दिनै मेडिसिननि थाखाय खबर लागासिनो दङ बेनिखायनो जोङो थांनो थाखाय रेडि जादों जायफोरनो नांगौ नोंथांमोना अननानै कमेन्टआव थाबनो खोन्थाहरदो ओमफ्राय जोङो गाबोन रङियासिमहालागै थांनाय जागोन आरो ओमफ्राय दायो जोङो नै बिसोर नै भिडिअ शुट खालामगासिनो लोगोफोर बिबिका मोनहानाव दं आरो ना बिथिं जासुलामोन दंफैयो इनि गोरानमोन ओमफ्राय नै बिथिंबो माखासेफोर दङ नै भिडिअ लानानै बिथांमोना जमा जानानै दङ ओमफ्राय जोङो नै बिथिं बिजुलि आरो आं जों सानैदों गाबोन रङियासिम थांनाय जागोन नोंथांमोना मुलिखौ थाब-थाबनो जायनो नांगौ अननानै कमेन्टआव खोन्थादो ओमफ्राय जोङो साननै सानथामानो गेप्स थानाय जाबायना मानोना जोंहा फिसालानिबो बार्थडे गोलैदोंमोन बिनिखायनो माखासे मुलिखौ जोङो बिनाय बायदि जोङो हैनो हायाखै बिनिखायनो गाबोन जाय लागोन नोंथांमोना थाबैनो जोंखौ कन्टेक्ट खालामदो ओमफ्राय मुलिखौ लाखिनो हागोन आरो जों गाबोन ओरै स्टेसन होलांसै रङियासिमहालागै थ' बेसेखिनियानो बाय बाय